आं नोंखौ जि नायनो लुगैसोदोंहाय मा गावखौ गोसोखांथारा जेनेबा लाब्रिया गोथारलायबाय बे सोरखौबा एकदमबारे सिरि सिरि मेसेज सेटिंसो खालामखोमागासिनो खोमा थिगबो मोनलायलांला आं नों मानसियासोखौ नंमारगौ गाबोन लोगो हमगोन दे होमबालाय बाद दोन नोंनि फन हरनायखौ नाङाबा आंनो नों बायदि मानसिखौसो थांखि बायदि आलायनो लालायगोन आंहाबो नोंहाल' आलायनो हायो नामा आयौलै आयौ रुम सिङाव हाबफैबानो ना बाजाराव हाबफैनाय बायदिसो मोनो आं बुदुं बादां फनाव इसेबां मा खोथा ओंखारोहाय आयौ इसे फन रायलायनो हायो हाला आं नोंसोरजों दुमफाव नोंहा मोजां मोननाय गैया नालाय बुजियाहाय मोजां मोननाय थाबासो बुजिगौमोन दा बुजिनोबो लुगैया आङो थागोना बिदिनो सिंगोलैनो ओमफ्राय दुमफाव बेरायनो थांनो होननाया मा जाखो गाबोन थांनो होननाया ना दिनैनो थांगोन नोंसोरसो दा दिनै थाङो ना गाबोन थाङो आंहाथ' रावनिफ्रायबो पारमिसन लानो गोनां गैखाया गोसोबानो ब्लड गोसोबानो मा खालामो खालाम नोंसोरसो मा खालामसै दिनै थांला खोमाहाय आं उन्दुनो ओंखारसोबाय माथो गाबोन थांनोसै नामा नोंसोरजोंलाय आरो मा जायखाय दसेनो जालु जालायानो जोबा आंखौसो डिस्टार्ब उनाव आंहाबो उन्दुनोसै मा दसे उन्दुना लानि र' मा जाखो सानसे मा बुथबथ' जाखो रागा जोंनो ओंखारसोदोंहाय आं मानो मा जालायखो माबाहाय अमा राजाया मैयानो आंखौ फन खालामनानै जि आराम बेरायनो लोगो लाखाबाय ओरैबा अमा राजाजों बेरायनोनो बारा मोनबाङा आरो दिनैसो गाज्रि जानानै होबावबायब्रा माने बुजियासै आं है माबा पिरियड जादोंहाय दा बोरै बेरायहैबावनो दे आं पिरियड जाबाथाय बेरायनो हाथारा बायह्रायाव थांनो हाथारा आङो उदै सासोयो आंना दा अमा राजानो खिन्थाबाबो फोथायनायखौ नङा बियो बाहायासो बानायदों होननानै बुंगोन आंखौ बेनालाय आरो खालि गावनिखौल' राइट सानो मालायनिखौ नंखाय सानजोबो मानसियानो नै अमा राजानिनो फन फैदों हेलौ अमा राजा नै आंना जाबायानो ओमफ्राय जादोंना जायाखै नोंनालाय दाफबनायफोरालाय मावजिफोर बायदि दाफबलाबायनायालाय अमा राजा आं दिनै थांनो हानाय नंला मिथिबायना मा सोरबा गोदान मोनबाय नामा नै अमा राजा माने बिदि बुङो बेमार जादों आंहा बेमार नोंनालाय आरो जालु जालायानो जोबखाया माथो खुजालि बिमाया नङाहाय हिनजावसाफोरनि बेरामसो जादों बा बेमाराबो हिनजावफोरनि थाखाय आला थालायलायो नामालाय मा बेमार अमा राजा मानो बुजिथारै बायदि खालामो नोंलाय सोरबा हौवा गोदान गोसो थोदों बेखौ बुं सोरजोंबा डेटिं प्लान दं बेखौ बुं आंखौसो नोङो बेमारि बाहाना लानानै बिदि बुंदों नोङो थाबना आंना बुंनो हाखायामोन नामा मैयानो अमा राजा बिदि नङाथ' आं नों जेराव लिङो बेयावनो थांखायो माथो बेमार जानायखायसो थाङा होननानै बुंदों दा एसे बुजिना दान नोंनि डायलगा साला ओमफ्राय मा हिनजावफोरनि बेमार बेलाय माबाहाय आं पिरियड जादों दिनै हानाय नंला ओंखारनो दे अमा राजा उनाव थांनोसै आंहा उदैबो सासुनाय मोनदों दाउ सोराव नंगा नङा मोलायलांला आं नोंनि खोथाफोरखौ दोन बाबाय आं खोनासंनो मानो नङा जादों अमा राजा आं नंगौखौसो बुंदों दा आं मानो थगायनो दे हेलौ अमा राजा हेलौ नोंबाय हाबां अमा राजाया फोथायबावा फोथायि मानसिफोरखौ ना मा खालामनांगौ मिथिबाय नै नायनो बासोनांगौ आंहाथ' देलाय मालाय रेडि जाखाबाय बे हाफांनाबा जादोंना जायाखैथाय कलखौनो खालामहरनोसै आं जादोंना जायाखैथाय हेलौ हाबां जाबायना जायाखै नोंसोरनालाय नै आंहा रेडि जाबायानो ओंखारदो माबार सरिहाय दुमफाव दिनै बेरायनो थांनो हानाय नंला आं देलायखाबायमोन आङो देलायखां गानखां जोमखांसो प्रब्लेम जाना होबायना नंखै पिरियड जाना होबायना बेनिखायनो थांनो हाला दा नै प्रब्लेमानो जोबमारा दिनैसो जानांगौ गोनां जाबायना दालाय माथो खालामबावनो आरो थानोसै होनबालाय मोनसे खामानि मावनोसै गाबोनफोरबो हानाय नङा समफोर थांनोसै दे जागोन ना दे माथो खालामबावनो आरो समफोर ओमफ्राय केन्सेल खालामनाङा खिन्थु मिथिबाय जागोन दे दुमफाव ओइ सानस्रि दुमफाव आंनि उनथिंजाय नायलाय नांलाजोब्बाय खोमाहाय सिगां जालाय एसे बोरै नायनि नङालाय माथो हनै गोजा नांलाबायथ' जिफोरखौ एसे गोसोम कालारफोरनि गाननांगौहाय माबा मानो ब्राइट कालारखौ गानो ओंखायनोथ' स्रां स्रां नुजायो आयु थैखाबाय दानाबा मा जाबावनांगौ आंहाथ' एक्सट्रा स्कार्टबो गैया माथो फाननानै लानोबो देलाय दुमफावनि कटखौनो फानग्रोना लानो हागोनथ' नोङो ओइ फाग्लिफोर आंनि कटखौलाय मानो नोजोर होदोंहाय हाय कटसेयाव जेबो गस्ला गैयाबाहाय मा आयु मानो जाखो कटखौल' आन्था गानदों हाय नोङो गानदोंहाय होमबाबो कट गानदों आरो स्पर्टिं बिदि सार्ट जेबो गानाखै आरोहाय बेखौसो बुंदों दा होमबालाय नोंसोर सासे थाफानानै होफाबानो जाबाय आंनि उन दे माने एसे कभार खालामनानै होबानो जाबाय मिथिबाय थाबायनो उसुबिदा नुगोन नङाबा जागोन दे आं कभार खालामनानै होगोन दुमफावासो हागोनहाय दुमफावा मोदोम गोनां ना आंसो हागोन माने लाजि फोनांनाय जादों नामा नङाहाय दुमफाव मानो लाजि फोनांनाय जाखो नों मोजां खामानियावसो आंखौ हेल्प होगोन दा प्राउडसो फिल खालामनांगौ नोङो आंथ' नोंनि मोदोमखौ लानानै प्राउड फिलसो खालामो आं मिथिबाय नों बायदि लोगो दङ होननानै दे बांद्राय सिनि लगायलाय मास्का लगायबाय थानाङा बिदिनो नोंनि उन थाबायफानांसिगौ
औ होनबासो नुनाय नङा दे आंबो साइडआव थाफागोन ना